खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। क'क्राझाराव साननि समावनो गंसे बर' नखराव सिखाव खावनाय जाथाय, लोगोसे गोबां रोजा रोजा रां, सना आरो मबाइलफोर खावना लांदों। बे जाथाया जादों क'क्राझारनि पुराना तितागुरिनि जांगिला मुसाहारि आरो राजिखा ब्रह्मनि नखराव रावबो गैयैनि खाबु लानानै सिखावा 30,000 आरो 21,000 रांनि मबाइल गंनै आरो माखासे सनाफोर आरो गासै 1 लाखनिबो बांसिन रां सिखावा खावनानै लाङो। जाथायनि सायाव पुलिसनो खौरां हरबाय, एफआइआर होनाय जागोन होनना नखरनि बिगुमाया फोरमायो। नेक्स्टआव दं माहारियारि सिखोना जोहोलाव पार्कखौ लानानै इएम रनजित बसुमतारी एबा फेरेंगा बिथाङा दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि सायाव माखासे गोख्रों बाथ्राफोर बुङो। दावराव देख्रेब बिथाङा हाग्रा ओनसोलाव न' लुना थानाय बर'फोरनि फारसेथिंनिफ्राय जानानै बिटिआर सोरखारा लानाय माखासे एक्सननि हेंथायै गोख्रों बाथ्राफोर बुंदोंमोन आरो सोंखारिदोंमोन। बेनिनो फिननायाव रनजित बसुमतारी एबा फेरेंगा बिथाङा बुङोदि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा माखासे आयेन बेरेखा बाथ्रा बुंनायनि थाखाय बिटिआर सोरखार एबा फरेस्ट बिफाननिफ्रायनो दावराव देख्रेब बिथांखौ केस होनायनि सायाव सावरायलायनाय लागोन। गोबां खेब दावराव देख्रेब बिथांखौ निमाहा होबाय, नाथाय बे खेबाव नागारा होनना इएम रनजित बसुमतारी एबा फेरेंगा बिथाङा गोख्रों रावजों बुङो। लोगोसे दावराव देख्रेब बिथाङा बड'फा इउएन ब्रह्मनि समाव रां भान्डारिमोन। बेनि सायाव बेसेबां कारापसन खालामखो बेनि सायाव नायबिजिरनाय जागोन आरो दावराव देख्रेबा सासे सावनि थान्दै होनना रनजित बसुमतारी बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं बाक्सा जिल्लानि बरपेटानि गंसे दालाङा 7 बोसोर जालांबाय, दिनैसिमबो आबुं जायैयाव रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। 7 बोसोर जालांबाय, नाथाय दालां खावसे खामानिल' जानानै दं। जायगानि रायजो राजाफोर आरो फरायसाफोरा स्कुल कलेज थांलाय फैलायनि थाखाय जोबोर जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो होनना जायगानि सुबुंफ्रा फोरमायो। बिसायख'थि समावल' फैनानै भट बिफैयो, नाथाय देरहाखांब्ला लामा दालां जेबोखौनो बानायनानै होआखै होनना अजद दैखाङो जायगानि थागिबिफोरा। बेनिखायनो बिटिआर सरकार एबा प्रमद बर' बिथांनिसिम थाबैनो बिटिसि बिसायख'थिनि सिगां दालांखौ बानायना होनांगौ होनना जायगानि थागिबि बिथांमोना दाबि खालामो। नेक्स्टआव दं साननैसो सिगां इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ गोदानै राजखान्थि हानजा दानो सावरायनायनि सायाव इउपिपिएल दोलोनि एमसिएलए मन्टु बर' बिथाङा माखासे बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुङोदि बर' हारिनि गेजेराव गोदानै दानाय समाजारि आफादफोरा थांनानै थानो हायाखै। जेब्ला समाजारि आफादफोरानो थांनानै थानो हायाखै, अब्ला राजखान्थि आफादा थांनानै थानाया गोरलै नङा होनना बिथाङा बुङो। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि गोदान राजखान्थि आफादा इउपिपिएल दोलोखौ जेबो खहा खालामनो हानाय नङा, मानो होनोब्ला जोंनाव गोदान आफाद जेरै BJP कंग्रेस आरो माखासे नेशनेल लेभेलनि राजखान्थि आफादफोरानो इउपिपिएलखौ जेबो खहा खालामनो हायाखै। अब्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि गोदानै दानो नागिरनाय आफादा इउपिपिएल दोलोखौ खहा खालामनो हागोन बेखौ आं साना आरो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ रेडि जाना दंखायो होनना इउपिपिएल दोलोनि एमसिएलए मन्टु बर' बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं थुनलाइ फोथाराव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। गागै लिरगिरि उत्तरा बैसुमतियारिखौ साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'दों। बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमतियारिनि आंगो अनजालि बिसि उत्तरा बैसुमतियारिखौ साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'दों। मिथिनाय बादिब्ला बिथाङा बे माननि बान्थाखौ राव सोलायनायाव मोननो हादों। बर' आइजो लिरगिरि गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि मुस्रिमा उत्तरा बैसुमतारिया मुंदांखा असमिया सल'मा कनसनखौ बर'आव राव सोलायनानै देग्लायनि साहित्य एकाडेमि राव सोलाय बान्थानि थाखाय सायख'जादों। नेक्स्टआव दं बाक्सायाव बर' बिमा गौथुम आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा गौथुमनि सेथि जोनोम सान लोगोसे मुलुगनां आइजो सानखौ मैया फालियो। 2024 मायथाइनि 1 मार्च खालि गलाघाट जिल्लायाव जोनोम होजानाय बर' बिमा गौथुमा 1 बोसोर आबुं जानायाव बाक्सा जिल्ला एबसु बर' बिमा गौथुमा राबां दख'रानि सिङाव थानाय राबां बर' बाजार लोखि मन्दिरनि फोथाराव मेहेरगोनाङै खुंफुङो। मख'जाथावदि दिनै मुलुगनां आइजो सानखौबो लोब्बा लाखिनानै बर' बिमा गौथुमा मोजाङै गाजा गोमजायै फालियो। हाबाफारि बादियै बड'फाजों लोगोसे हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय बिथांमोनखौ गोसोखांनानै बिबार बावनाय हाबाफारिया जालाङो। बेनि अनगायैबो आइजोफोरनि दावगानाय, समाजारि, रांखान्थि, सोलोंथाइ बायदि बायदि आयदाखौ लानानै गेवलां सावरायलायनाय हाबाफारि जालाङो। बेनि अनगायैबो चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमाबो सेथि गायसनथाइ सानखौ गाजा गोमजायै फालिलाङो। नेक्स्टआव दं गुवाहाटी पुलिसनि क्राइम ब्रान्चआ मुंदांखा इउटुबार रणबीर आलाबादियाजों इन्डियास गट लेटेन्ट कन्ट्रभार्सिनि बागै मैया बेलासेनि 12:30 रिंगायाव सोंनाय फिननाय खालामो आरो बिथांनि स्टेटमेन्ट एबा बाथ्राखौ रेकर्ड खालामो। रणबीर आलाबादियाखौ
श'नि गेजेरजों माखासे आयेन बेरेखा बाथ्रा बाहायनायनि थाखाय सोंनाय फिननाय खालामनो थाखाय लेंहरदोंमोन। गिबियाव बिखौ थांनाय हप्तायावनो आसाम पुलिसनि सेराव हाजिर जानो खावलायदोंमोन, नाथाय बियो फैयाखैमोन। बिनि उनाव बिनि हेंथा गुवाहाटीआव केस होनाय जायो। बे जाथायनि सायाव आरोबाव सासे मुंदांखा इउटुबार आशिष सानस्लानि बिथांनिबो मुं दं। बिथांखौ थांनाय सप्तायाव गुवाहाटी क्राइम ब्रान्चआव बे इंडियाज कड लेटेन्ट श'नि सायाव सोंनाय फिननाय लादोंमोन। नेक्स्टआव दं क'क्राझार जिल्लानि जाफुंसार फालांगिरि एबा बर'नि मुंदांखा फावखुंग्रि रिया ब्रह्मनि फिसाय मनरन्जन ब्रह्म बिथाङा गाबोन आसाम केबिनेट मन्त्रि अशोक सिंघालनि नुजाथिनायाव BJP दोलोआव जगदान जागोन होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं गारि सालायग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गारि मटर बिफाना माखासे गोनांथि SOPफोर फोसावना होदों। जौ फेनानै गारि सालायनायनि फाइना सिगां 1000 निफ्राय 1500 सिममोन, नाथाय दायो 10,000 रां जुरिमाना आरो 6 दान जोबथेसालिनि साजा खालामनानै होबाय। हेलमेट गानालासे गारि सालायोब्ला 100 रांनिफ्राय 1000 फाइन खालामबाय आरो 3 दाननि थाखाय लाइसेन्स केन्सेल खालामना होनाय जागोन। गारि सालायनायाव मबाइल बाहायोब्ला सिगां 500 रांमोन, नाथाय दायो 5000 रां खालामबाय। ड्राइभिं लाइसेन्स गैयालासे गारि सालायोब्ला सिगां 500 रांमोन, नाथाय दायो 5000 रां खालामबाय। साखा खबनै गोनां गारियाव साथाम जाबनानै गाखोयोब्ला सिगां 100 रांमोन, नाथाय दायो 1000 रां खालामबाय। गोबां गोख्रैथियाव गारि सालायोब्ला सिगां 500 रांमोन, नाथाय दायो 5000 रां खालामबाय। 17 बोसोर बैसोनि गाहायनि लाइमोनफोरा गारि सालायोब्ला सिगां 2500 रांमोन, नाथाय दायो 25000 रां फाइनजों लोगोसे 3 बोसोरनि जोबथेसालिनि साजा आरो 25 बोसोरनि थाखाय ड्राइभिं लाइसेन्सखौ सिफायना होनाय जागोन। मख'जाथावदि बेफोर आयेनफोरखौ अलरेडि 1 मार्चनिफ्राय लागू खालामनाय जाबाय। नेक्स्टआव दं रायजोनि लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। जुदि नोंथाङा दासिमबो सरकारि न' मोननो हायाखै, अब्ला गाहाय मन्त्रि आवास योजनाजों लोगोसे गिबि मन्त्रि आवास योजनानि सिङाव बेसेन नाङै सरकारि न' मोननो हागोन। गासै 3,88,000 नखरफोरा PMAY नि न' मोननो थांगासिनो दं। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोनि गासैबो नखरफोरनो PMAY नि न' होनो थांखि लादों। नोंथांमोनाबो PMAY नि न' मोननो थाखाय एप्लाइ एबा आर'जलाइ गथायनायाव रेशन कार्ड, पान कार्ड, आधार कार्ड, बेंक एकाउन्ट थायोब्लानो नोंथांमोना आर'जलाइ गथायनो हागोन।